बिसि खनस्री बसुमतारीनि फाहामथायनि थाखाय रांनि आंखाल नुजाथिनायाव फिसाय करन बसुमतारीया सरकारनिसिम मदद हांख्रायहरदों। सनितपुर जिल्लानि बेलस्रि ओनसोलनि गरमारा सेसाबिल गामिनि थागिबि करन बसुमतारीनि अनसुलि बिसि खनस्री बसुमतारीया थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो फाइलेस केन्सार बेरामाव भुगिनानै दङ। फिसा फालांगि मावनानै नखर खुंनाय करन बसुमतारीया गावनि जा एसे रां रुफा दंमोन बेखौ बाहायनायजों लोगोसे गाव थानाय बिगासे हा बिथाखौबो फाननानै बिसिनि फाहामथायनि थाखाय गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय बिसिनि बेरामखौ फाहामनो हायाखिसै। राहा गोथे जानानै करन बसुमतारीया आथिखालाव रायजो राजा आरो सरकारनि खाथियाव रांखान्थि अनसुंथाइ हरनो खावलायहरदों। गोसो गुदुं सुबुं अनसायगिरि रायजो राजा सुबुं थान्दैफोरा खनस्री बसुमतारीनि फाहामथायनि थाखाय SBIनि एकाउन्ट नम्बर 359457091615 IFSC क'ड 05243 आव रांखान्थियारि अनसुंथाइ हरनो हागोन आरो मबाइल नम्बर 6900341615 नि गेजेरजों खौरां लानो हागोन होननानै फिसाय करन बसुमतारीया फोरमायहरदों। आंनि मुङा करन बसुमतारी, बेनिफ्राय आंना हिन्जावनि मुङा जाबाय खनस्री बसुमतारी। गामिया जायगाया बेलस्रि, ओमफ्राय गामिया सेसाबिल, गरमारा सेसाबिल। ओमफ्राय बिदिनो 2020 आव साइकेल सलाय लकडाउनखाय बेफार मावबाय थायोमोन। एसे एनै सानाय खोन्थाबाय थादोंमोन, दाथ' जोंथ' बिदि मिथिया, जायखिया सादोंलाय सादों। ओमफ्राय बिदिनो पाइल्स जादोंनाबो मानसिफोरा बुङो, थेवबो जों मिथिया, जाफेराखै नालाय मिथिया। बिदिनो थायै थाबाय बिदिनो थै खिबाय थाबाय बिदिनो बे बिजिबाबो हामा, माबाबाबो हामा, नायबाबो हामा, बिदिनो थायै थानानै उनाव नै माबायाव 22 नामा बेयाव माबाया आरो नायनानै मेडिकेलाव मा होनो तेजपुर टाइम्स मेडिकेलाव नायनायाव बेयाव खिथु मिसिन सोना नायनायाव रिपर्टखौ मोनबाय आरो पाइल्स केन्सार जादों होननानै। ओमफ्राय फैसाया बिदिनो जेरावबो नायदों हमना मोना। सिगांसिनि बेलेगाव नायनाया हमना मोनासै। ओमफ्राय उनाव लास्टआव बे टाइम्स मेडिकेलाव हमना मोनबाय, दायो पाइल्स केन्सार होनदों। दा बिदिनो थाखा फैसाबो गैया, नायनानै सिगां माने रिपर्टखौ मोनैयावनो नायनानै बे पेसेन्ट जोबबाय। ओमफ्राय सिगां हा दंमोन, हायाबो ओरै हादानाव दंमोन, बे दैनि थाखायनो बेखौबो फानना फैनांबाय। फैनानै बेलस्रियाव हा बिगासे लादोंमोन, दा बेखौबो नायै जोबनाय लास्टआव दा बे हाखौबो फाननो गोनां जाबाय आरो। दा BTC सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोबा हामगौमोन। जेबो गैला, रायजो राजाफोरनिफ्रायबो बिदिनो एसे अननानै बेमार आजारनि थाखाय नायबाबो हामला, फैसाबो गैला, सोरबाफोर एसे अननानै हरोब्ला मोजां, आंनिफ्राय खावलायनाय थाङो आरो।